हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदों बे जाहैबाय सुपरलेटिव्स इन आसाम माने आसामनि लंगेस्ट हाइएस्ट बेफोरबायदिनि डिटेल्स गासैबो नोंथांमोना दा बाहाय भिडिअखौ नायब्ला हमनो हागोन आरो बेयो जोबोद इम्पर्टेन्ट जागोन बे एनि एग्जाम आरआरबी एपी एसएससी बेंकनि टेट बा जायखिजाया आसामनि सायाव कुइसन फैगोनफोरा गासैबो बेनिफ्रायनो दङ आरो आसामनि जिहेतु एग्जाम होगोन एपी एबा गुबुन गुबुनफोर दा बेनि सायावबोथ' बेयो मस्ट कमन जागोन आसामनिफ्रायनो लागोन मानो होनबा मोनफ्रोमबो एग्जामावनो जिअग्राफिकेलि माने सिलेबास बेस थाखाथारो सिलेबासाव फैफाखाथारो आरो बेनिफ्राय बाखि जिअग्राफि नङाबाबो सुपारलेटिव्स बेबायदि माखासे जायफोरा इम्पर्टेन्ट एबा जायफोरा फेमास बेनि बागै बेयो फैखायो दा बिनि डिटेल्स लानांगोन बिनि थाखायनो फैदो फारि फारि जागायलांदिनि बाहाय मा दङ नायदिनि दानिया फार्स्टआव जि हिसाबै लागोन दा बेफोर बुस्थुफोरखौ एबा बिसोर सोंनायफोरखौ जों बयबो मिथिखायो नाथाय बिनिनो डिटेल्सखौ जों मिथिया खायफाया नामखौ मिथियो नाथाय बिनि एक्जाक्ट माने डिटेल्स मा दं लकेसन एरिया बेफोरबायदिखौ मिथिया बेफोरनि बागैसो लानांगौ नाथाय दा बेफोरखौसो फैयो फ्राय ओरैनो सा साज्रां फैया नाथाय एग्जामाव जेब्ला जों जिरायहैयो अब्ला लोगो लोगो नुनो मोननाय जागोन बेखौ आं मिथिदोंमोन बेथ' गोरलैथारमोन नायनो रोङाखिसै गोसोआव मिलायाखिसै एडजास्ट जायासै बायदिसिना कुइसन जोंनाव जायो दाना फैदो अब्ला बेफोरबायदिखौ जोङो डाउट खालामसै दा बेनि सिगां नोंथांमोननो खिन्थागोन बेनि पिडिएफ फाइल नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन नाथाय बेनो मोनसे बाथ्रा डाइरेक्टलि पिडिएफसिम थांनायनि सिगां नायजोबनांगोन मानो होनबा नायनायावसो गासैखौबो बाहाय डिटेल्स बुजिनो हागोन नङाबा बेहाय आंनि कड हिसाबै लिरनानै लानाय माखासेफोरखौ गासैखौबो बुजियाबो जानो हागौ दानिया फैदो फारियै नायदिनि फार्स्टआव जों नुनो मोननाय जादों लंगेस्ट ब्रिज माने लंगेस्ट ब्रिज बियो गारिनि आसामनि बयनिख्रुइबो लावसिन दालां बे जाहैबाय धलासदिया ब्रिज सिगाङाव बेखौ धलासदिया मुङै मिथिनाय जायोमोन एबा बेखेवजेननाय जादोंमोन जाय सदियायाव दङ बेनिफ्राय बेयाव दा भुपेन हाजरिका सेतु एबा डक्टर भुपेन हाजरिका सेतु मुं मोनबाय दा बेनो लंगेस्ट आरो बेयो गोसोआव लानो गोनां बे एसियानिनो बयनिख्रुइबो लावसिन दालां बेनिफ्राय बियो मा होनदों 9500 सामथिं मिटार थारमाने 9 किल'मिटार 500 मिटार बियो आरो बेखौ बेखेवनाय जादोंमोन 26 मे 2017 बेखौ गोसोआव लानांगोन बेनि पिडिएफखौ मोनखागोन बेखायनो बयबो मोजां स्रा सिनायाखैबो जानो हागौ जेबो अरजाया दानिया नाथाय बियो एट प्रेजेन्ट दा बेयाव अपेन जानाय एबा बेखेवजानाय एबा दासिम सोलिबाय थानाय मोनसे दालां लावसिन नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानो नांगोन जुदि नेक्स्ट जुदि फिउचाराव एबा बिनि उनावहाय बबेया लावसिन दालां जागोन होननानै जुदि सोङोबा जागोन एबा जाथावगौ एबा अपेन खालामगोन बबे लावसिन बेखौ जुदि सोङोबा बे जाहैबाय धुब्रि आरो फुलबारि ब्रिज धुब्रिनिफ्राय फुलबारि मुंनि जायगासिम बेखौ फोनांजाबनाय जाय बुरलुंबुथुरनि सायावनो बानायनाय जादों बेयो जिहेतु धुब्रियाव दङ बिसोर लावसिन जागोन बाहाय दङ 19 किल'मिटार होनाय दङ 19 किल'मिटार जागोननो बेयो गासै नाथाय बियो दासिमबो अपेन जायाखै अदेबानि बियो दासिमबो लुगासिनोसो दङ रानिं जागासिनो दङ आप टु 2027 सिम हमहरदों बेखौ बिनि अपेनिंखौ दा जिखिजाया बेयो जुदि फिउचारनि सोङोबा बे जागोन आरो जिहेतु सोलिबाय थानाय बिनि लंगेस्ट एबा बे भुपेन हाजरिका सेतुआनो जागोन बेनिफ्राय बे लंगेस्ट रेलवे ब्रिजआ जाहैबाय बगिबिल ब्रिज आरो बेखौ एसियानि गेजेरावबो बेबो लंगेस्ट जानानै दङ दा इण्डियानियावथ' बेनो एसिया थांबाय माने इण्डियायाव थांबाय बे गोरलै बाथ्रा दानिया बेनि लेंथआ 4940 मिटार होनदों माने 4 किल'मिटार 940 मिटार ब्रह्मपुत्रनि सायाव आरो अपेन खालामनाया 25 डिसेम्बर 2018 बेनिफ्राय दङ लंगेस्ट हाइवे अफ आसाम हाइवेआ जोंना खोन्दो खोन्दो ससे नाम दङ आरो बेयो सिगां मामोन दा बेयो सोलायनानै गोदान खालामबाय बेखौ बिनि गेजेरावनो बबे हाइवे नेशनेल हाइवेआ बयनिख्रुइबो लावसिन दा बेखौ गोसोआव लानांगोन जुदि बे जायोबा नेशनेल हाइवे 37 नामा बेनिफ्राय बेयो जाहैबाय करिमगन्जनिफ्राय मणिपुरसिम थांनाय मोनसे लामा जाय 356 किल'मिटार बेनिफ्राय दङ लंगेस्ट माउन्टेन लार्जेस्ट माउन्टेन एबा माउन्टेन रेन्ज बे जाहैबाय नुनो मोननाय जागोन बराइल हाजोनि रेन्ज बा बराइल हाजो सारि बे जाहैबाय बयनिख्रुइबो लावसिन एबा देरसिन आरो बेयो गासै 720 किल'मिटारसिन होनदों आरो बे जायगाया लकेसना दिमा हासावआव दं बेनिफ्राय बियो इलिभेसन एबा बिनि गोजौआ लैथो बिखुंनिफ्राय सी लेभेलनिफ्राय लायोबा 1840 अदेबानि 6 किल'मिटार 840 मिटार गोजौआव दङ दानिया फैदो नेशनेल पार्क लार्जेस्ट नेशनेल पार्क बेयो जाहैबाय काजिरङा नेशनेल पार्क बयबो मिथिगौ बयबो इजि बियो
नाथाय बेनि गेजेराव जों गोबां बाथ्रा मिथिनो गोनां दं बे जाहैबाय बाहाय दङ नुनो मोननाय जागोन बेनि लकेसन बे जाहैबाय गलाघाट आरो कार्बि आंलं आरो नगाव मोनथाम डिस्ट्रिक्टखौ कभार खालामदों बा मोनथाम डिस्ट्रिक्टआव दङ बियो आरो बेनि एरियाया 858.98 किल'मिटार स्कुवार बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय इस्टाब्लिश दा बेखौ एसे वाइल्ड लाइफ सेंक्सुवारि हिसाबै बेखौ बाहायजेनदोंमोन 1905आव बेनिफ्राय बेखौ एसे नेसनेल पार्क हिसाबै बेखौ गनायथि होदों एबा बेखेवदों 1974 बेनिफ्राय इउनेस्क' अदेबानि इउनाइटेड नेशन्स इडुकेसनेल साइन्टिफिक एन्ड कालचारेल अर्गेनाइजेसन बे जिहेतु मोनसे दङ दा बेजों वर्ल्ड हेरिटेज साइट हिसाबै एबा वर्ल्ड हेरिटेज पार्क हिसाबै बेखौ गनायथि होबाय बे जाहैबाय 1985आव होनाय जादों दा बे माखासे बाथ्राफोरखौ गोसोआव लानो गोनां दङ बेनिफ्राय दङ लार्जेस्ट रिभार ब्रह्मपुत्र बेखौ बयबो मिथिखागौ नाथाय बेनि गोलावखौ गोबाङानो मिथिनो नागिरा बे जाहैबाय 3969 किल'मिटार बेयो जाहैबाय जोंहा खोलाहा तिनसुकियानिफ्राय जागायजेननानै ओरैहाय आफाङाव धुब्री गवालपारा जिल्ला बेसिम ओंखारफैनाय बेखौ बयबो मिथिखागौ दा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ लंगेस्ट ट्रिबिउटारि माने बयनिख्रुइबो लावसिन दालाय दैमा ट्रिबिउटारि माने दालाय दैमा होनना बुङो एबा बुरलुंबुथुर दैमानि सायाव गोलैहैनाय देरसिन दैसा आरोखि थारमाने देरसिन दैसा बेखौनो दालाय दैमा होनना बुंदों एबा ट्रिबिउटारि बुङो दा बेयो जाहैबाय बुरलुंबुथुराव गोग्लैहैनायानो देरसिनखा आरो बुरलुंबुथुरानो देरसिनखा बेनि थाखायनो बेयाव गोग्लैहैनायानो देरसिन बेयो जाहैबाय सुबनसिरि आरो बेयो मस्ट कमन कुइसन बिराद फैयो बेयो बेनि लेंथआ 442 किल'मिटार्स बेयो माने आप टु हिमालयानिफ्राय फैनानै 442 किल'मिटार्स बे लंगेस्ट बेनो देरसिन आरो लावसिन सुबनसिरि बेनिफ्राय दङ लंगेस्ट स्टेट हाइवे होनब्ला माखौ बुजियो नेसनेल हाइवेनिफ्राय ओंखारलांनाय लामा स्टेटनिफ्राय बबेबा मोनसे डिस्ट्रिक्ट बेबायदि नङाबा बबेबा मोनसे सिटि बे बबेबा मोनसे सिटि आसामनि गेजेरावनो बेबायदि फोनांजाबनाय देरसिन लामा स्टेटनि सिङाव थानाय बयनिख्रुइबो देरसिन लामा स्टेट हाइवे दा बे हिसाबैबा बेयो स्टेट हाइवेया नाम दङ बे जाहैबाय धदार आलि रड बेखौ गोसोआव लानांगोन बेनि लेंथआ 210 किल'मिटार्स बेखौ गोसोआव लानांगोन आरो बेयो जाहैबाय गलाघाट तिताबर नाजिरा सनारि आरो नामरुप बे मोनबा सिटि एबा टाउनफोरखौ बियो फोनांजाबो होनदों बे जाहैबाय ददारालि रड बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय लार्जेस्ट टि गार्डेन बेखौथ' बयबो मिथिगौआनो बे जाहैबाय मनाबारि टि इस्टेट दा बे मनाबारि टि इस्टेटआ बयनिख्रुइबो देरसिन साहा बागान आसामनि बेलायाव जाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव दङ होनदों बेनिफ्राय दङ लार्जेस्ट इसलेण्ड बेखौथ' बयबो मिथिगौ माजुलि आरो बियो डिस्ट्रिक्टआ जाहैबाय जरहाट आरो बिनि एरियाया 553 किल'मिटार स्कुवार आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय वर्ल्डनिनो बियो देरसिन आरो वर्ल्डनिनो स्मलेस्ट एबा आसामनिबो स्मलेस्ट दङ बे जाहैबाय उमानन्द बेबो गुवाहाटियाव दङ बेखौ बयबो मिथिगौ बेनिफ्राय दङ लार्जेस्ट डिस्ट्रिक्ट अफ आसाम बे जाहैबाय कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआ बयनिख्रुइबो देरसिन बाहाय दङ 10,434 किल'मिटार स्कुवार जायो मोननैजों जायो मोननै पार्टआव दङ नर्थ सानजा आरो सोनाब आरो गेजेराव नगाव डिस्ट्रिक्ट हाबदेरना दङ बेनिफ्राय दङ नैबे मोनसे बाथ्रा बयनिख्रुइबो गोनांथार बेयो हाइएस्ट रेनफल इन दि वर्ल्ड होननानै बुङोबा जों बयबो मिथिगौ सेरापुन्जि मौसिनराम दा बेखौ बयबो मिथिगौ मेघालयानि नाथाय आसामनि बेलायावसो सोंदों आसामाव बबेयाव बांसिन अखा हायो होनदों रेनफल अब्ला बे जाहैबाय लखिमपुर डिस्ट्रिक्टआव बयनिख्रुइबो बांसिन अखा हायो होनदों आरो बेनिफ्राय लवेस्ट खमसिन हाग्राया जाहैबाय डिमा हासाव आरो डिमा हासाव डिस्ट्रिक्टआव माबे मोनसे इम्पर्टेन्टआ डिमा हासाव डिस्ट्रिक्टआव बयनिख्रुइबो खमसिन मानसि थायो बेयो 2011नि माबाबा सेन्सास मथेबा आरो डिमा हासावआ गोदो आलदा मुंमोन बे जाहैबाय साखासार एबा नर्थ कासारमोन बेनिफ्राय दङ टलेस्ट ट्रि होनना बुङोबा आसामाव बबेयानो हलं ट्रि होनना बुङोबा आरो बे मोनसे जाहैबाय बियो हलं ट्रिया स्टेट ट्रि दानिया बे बाथ्रायावनो मोनसे बाथ्रा फैयो जायफ्रा मिथियाखै नोंथांमोना नायनो हागोन गावबा गावनो सार्च खालामनानै नाय स्टेटनि जायखिजाया गभर्नमेन्टनिफ्राय गभर्नमेन्टनि जिहेतु रिकगनाइज जानाय ट्रियानो जा दाउआनो जा बिफाङानो जा फिथाइयानो जा गासैखौबो नोंथाङा नायनानै लाजोबखानांगोन दा बेफोरखौ मिथिनानै लाबानो जाबाय जेरैजाय हलं ट्रिया स्टेट ट्रि बेनिफ्राय लार्जेस्ट इन्डास्ट्रि बे जाहैबा जोंहा दङ अइल इन्डिया लिमिटेड दुलियाजान जाय डिब्रुगड़आव दङ दा बेनि बयनिख्रुइबो देरसिन इन्डास्ट्रि होनदों बेनिफ्राय टप इउनिभार्सिटि
माबादिब्ला एकर्डिं टु 2021 नि रेंकिं बादिब्ला टप इउनिभारसिटिया आसामाव बबेया होनदों ओमफ्राय टप कलेज होननानैबो सोंनो हागौ टप इडुकेसनेल इनस्टिटिउसनबो होननो हागौ जेखिजाया सोङा मानो बे मोनसेयानो जागोन इउनिभारसिटियानोखा बे जाहैबाय इण्डियान इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि गुवाहाटि थारमाने IIT गुवाहाटि बियो बयनिख्रुइबो टप जादों होनदों 21 नि रेंकिंआव बेनिफ्राय सेकेन्डआव दङ नेसनेल इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि सिलचर बे जाहैबाय NIT सिलचरा बेनिफ्राय आरोबाव थार्डआवसो दङ गुवाहाटि इउनिभारसिटिया थार्डआवसो गोलैदों 2021 नि रेंकिं बादिब्ला दा बिनि अनगायैबो गोबां बेबादि जोंनाव मा होनो सुपारलेटिभ्सफोर एबा लार्जेस्ट लंगेस्ट बेफोरबायदि थाबावगोन आरो बेखौ आं होजोबनो हायाखै बेखौथ' आंबो सिमान जायो नाथाय नोंथांमोना बेखौ नागिरनानै लानांगोन आरो बेबायदि फैयो आरो नायनाया बेबादि नायनांगोन जे मुंखौल' नायथिनानै लाबा जानाय नङा बेनि डिटेल्स लकेसन नायनांगोन एरिया नायनांगोन बबेयाव दङ नायनांगोन बेफोर गासैबो गुदि खिथा बाथ्राफोरखौसो नायनांगोन आरो गुथि गुथि गोसोआव लानो नांगोन अब्लासो नोंथांमोना हागोन आरो बेबायदि फैखायोखा दा बेनि अनगायैबो गोबां माखासे नट्स टाइप क्लास नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबा लिंक मोनगोन बेजों थांनानै नायबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो नायनो हायो आरो जोंबो थुलुंगानाय मोनो गोजोन्थों